अनारु ट्राकआव दंफांखौ दैखांजोब्बाय नामा? औ नों बिनि थाखाय जेबो साननो नाङा आं दङना आरो रेन्जार बाबु आंनिसिम फैगासिनो दं दोनबाय रंजाली नों बबेयाव थांनो? लोगोनियाव थांना फैनि आदा नोंथाङा सफैबाय औ बसुमतारी सफैबाय थेंक इउ खामानिफोराथ' थियारि दंखाजोबसै नोंथाङा जेबो सिन्था खालामना नोंथांनि थाखाय आङो 30,000 रांखौ रेडि खालामनानै दोनदों फैदो न' सिङाव सावरायनोसै जागोन बैथ' दंफां सिखावनोसै गारि लाखि फिदिं गारिया थु फिदिं थु बस दय बारलांनाय गारिया होसोबोफिनबाय सोरबा खिजानाय रेन्जार गोदान फैदों बि नङा बे साला सैमाखौ होख्रेबथारनांगौ दे नायहर ओइ गारि सिफिथोबालै बेखौ हमनानै होथारगोन साला थु थाबैनो सराय सिनायाखैथ' जोंखौ बियो माबायदि मानसि बबेनि दादागिरि फैदों बेहाय ओंखार देन्जारबो जानो हागौलै साला सुवार दंफां सिखाव साला सुवारफोरा मा जाखो गारियालाय माथो स्टार्ट जाला थै मा जाखोब्रा हाब सोर नारखोब्रा गारिखौलाय जय आफा गणेश बिखायासो दब दब मोनबाय थाबायलै आंहा हेलौ अनारु जोंनि दंफां लाबोनाय गारिखौ हमनानै लाना थांबाय मा हमनानै लाना थांबाय जोंनि दंफांखौ हमबाय औ नोंथां र' आं गोहोम रेन्जारनो फन हरनि बियो सोरबा डुप्लिकेट रेन्जार जानो हागौ हेलौ रेन्जार बाबु बसुमतारी नोंथांनि जायगायावदि सासे गोदान रेन्जार फैदों नोंथाङा बेखौ मिथियाखै नामा मा आंनि रेन्जआव गोदान अफिसार मा बुंदों नोंथां आं थानाय समाव बे जायगायाव रावबो गोदान रेन्जार फैनो हाया नोंथां आंहानि आखाया बेसेबा गोजौसिम मोनहासयो बेखौ रावबो मिथिया आंसो मिथिगौ साननो नाङा नोंथां जेबो जाया रावबो जेबो खालामनो हाया बे सोरबा डुप्लिकेटसो जागोन बे
हेलौ हेलौ ननसेन्स गाज्रि दामोन मिस्टार रेन्जार गोहोम ब्रह्म नोंथांनि मासियाव आं जिरायनोसै मा आंनि मासियाव सोर नोंथाङालाय आंनि मासियाव जिरायनो बे लाइजामखौ नाय नोंथांखौ स्टेन्ड रिलिफ खालामनाय जाबाय मा प्लिज नोंथाङा थांनो हासिगौ हेलौ डाबल टेन औ गारिखौ लाना फै आं 99 आव डिउटियाव थांनांगौ ओइ सिस्टारमोन ओजों फैनायसाय मा सार सिस्टारमोन बे हालामनि खर' गिदिर मानसिया सोर नोंसोर खोन्थानो हागोन दा सार जोंनि बे गामियावथ' खर' गिदिर मानसि गैया मिडियाम गोजासो औ सरि आं मानसिनि खर'खौ बुङाखै माने बै गामिनि बयजोंबो अनजानाय बयजोंबो मानिजानाय बेनि खोथा लाना सोलिनाय आं बे मानसिनि खोथाखौसो बुंदों सार जोंनि बे जायगानि मानिजाग्रा मानसिया जोंहा आदायानो मुङा बादारि नंगौ नामा बिदिब्लाथ' मोजाङानो जाबाय होनब्ला सिस्टारा अननानै आंजोंनो फैफादो नोंनि नोंदाखौ आंनो नांगौ जादों रथ' आं गानस्लायनि सार जाबाय गारि जिरायफैदो जिराय नार्जारि नों उनाव थांदो फैलाय मा गारि गाबदों माथो रावबो गैया फैलाय आदा बिथाङा गोदानै फैनाय रेन्जार बाबु औ नंगौ नामा खुलुमबाय नोंथां होमब्ला गोदानै फैनाय रेन्जार बाबु नोंथाङानो औ आंनो नोंथाङा जिरायथ' आं जि लामहैग्रोनि औ दे जिराय जागोन दे दे बिमा माखौ नायबाय थाखो सारनो साहाखौनो एसे फुदुंहैदो सारा जिरायथ'दो बियो नोंथांनि बाजै नामा औ बियो आंनि बिसि आरो नै बियो जोंनि फिसाज्ला नोंना मा मुंलै राजा आफालै बियो आंनि मुंखौ बोरै मिथिखाखो नोंखौ राजा बादि नुखायो नालाय बाबा ओंखायनो नोंखौ राजा होननानै गाबज्रिदों नों मानो पुलिस बायदि गस्ला गानदोंलै सार दंफां हमग्राखाय हामालै राजा थोद जाम्बा बेफोरबादि सोङो नामा राजा ओरै फैलाय
बा मालाय आनैयासो गारि गाखोनो मोनलायदों सिरिथा नोंबो उनाव गाखोनो मोनगोन आं नोंथांनाव मोनसे हेफाजाबसो नागिरना फैदोंमोन हेफाजाब माने माबायदि हेफाजाब हेफाजाब माने लादो दे साखौ लाग्रोदो दे बे हालामनि मानसिफोरजों सिनायथि जानायजों लोगोसे गोबां बाथ्रा सावरायनो थाखाय बे हालामनि मानसिफोरखौ ज'है लानानै जुथुमा खुंनो सानदोंमोन नंगौ नामा बिदिब्ला आङो गाबोन समफोरनो बे हालामनि मानसिफोरखौ आङो लिंजोबनोसै औ जागोन दे बिदिब्ला गाबोन समफोरनि गेजेरावनो खालामदो औ आं दिनैनो बेलासियाव हायोब्ला एसे गिदिंग्रोनोसै आयै दंफां हमग्राया मानो आनैखौ दायना बायदि बेरग'आव नायदोंलै सिरिथा बांद्रायबाय नोंना गयखौ जादो मानो गल'ल' नायदोंलै आयु थोद हामा राजा आच्छा नोंथां बिदिब्ला आं सिखारनोसै नामा औ दे दे जागोन थां थादो मानसि हमग्रासो हमना लांजागोन रायजोफोर बिथां आजोला ब्रह्मआ नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बिबुंथि लाखिगोन नोंथांमोना गोसो होनानै खोनासंलांदो मानगोनां दिनैनि बे जुथुमायाव नुजाथिफैनाय बयबो रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे बे जुथुमायाव आंखौ हेफाजाब होफानाय बिथां बादारि आरो लोगोसे बिथां आफादगिरि हादुंगोरा बसुमतारी रायजोफोर नोंथांमोना मिथिगौ दंफां लाइफाङा मानसिफोरनि थाखाय बेसेबां गोनांथि दंफां लाइफां गैयाब्ला बे बुहुमाव रावबो थांनानै थानो हाया ओंखायनो नोंथांमोना फांसे दंफां दानोब्ला फांथाम दंफां गायनांगौ नोंथांमोना साननो हागौ बे हाग्रायाव दंफां दाननाय एबा बन दाननायखौ हेंथा होयोब्ला नोंथांमोना बोरै सोलिनो होननानै नाथाय खोथाया बे नङा रायजोफोर ओरैहाय माखासे मानसि दं हायेनाव थानाय गोबां सुबुंफोर दं बेहाय जाय सुबुंफोरा हाग्रानि खाथियाव गैया बेफोर मानसिफोरा बोरै सोलिनानै दं बेफोरबायदिनो बिसोर जाबादि सोलिदों नोंथांमोनाबो बिसोरबायदिनो सोलिनो नाजानांसिगोन रायजोफोर बेफोरबायदिनो संख्रि बानलुनि बेफार खालामनांगोन दाउ अमानि फार्म खुलिनांगोन हासार होनाय मैगं थाइगं एबा माइनि आबाद खालामनांगोन दंफां दानालासिनो मानसिया बेफोरखौ खालामनानै मोजाङै सोलिनो हायो बेखायनो रायजोफोर आं आसा खालामो दिनैनिफ्राय नोंथांमोना हाग्रायाव दंफां दाननाय एबा बन दाननायखौ एंगारगोन होननानै आं आसा खालामबाय गोजोन्थों बिथां आजोला ब्रह्मनिसिम बिबुंथिनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय रायजोफोर दिनै आफादखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों
रायजोफोर जादु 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 जोबोद मोजां जादु रायजोफोर नाय उदैयाव दल दामनाय रायजोफोर उदै गेदेराव फैसा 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 हर ओइ रायजोफोर फैसा फैसा हर फैसा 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 रां रां फैसा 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 रायजोफोर रां रां फैसालाय फैसा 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 रायजोफोर रां रां हर हर रां फैसा हर फैसा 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 हर रायजोफोर हर फैसालाय रायजोफोर फैसा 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 हर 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 दे दे माबायदि बियो फैसा हर फैसा मा फैसालै फैसा गैयाबा नायनो मोनालै नांमारगौ औ ना 10 थाखा होबायलै आं औ जागोन जागोन मोजां ओइ दे रायजोफोर फैसा हर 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 नोंजों आंहा मोनसे खामानि दं र' आं फैसा लागोन ओइ फैसा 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 रायजोफोर फैसा नों खोथाखौ बुजियाखै नोंजों आंहा पार्सनेल खोथा दङ मिथिबाय ओइ फैलाय माबा बुंनो नागिरदोंलै मा नोंसोरनो थाखा नांगौब्ला नंगौ एग्रिमेन्टआ जायोब्ला नोंसोर गोबां थाखा मोनगोन फैसा होद पुलिसजोंसो हमजागोन नामाब्रा जेबो गिनांगौ गैया फैब्रा मा खोथाब्रा नोंसोरथ' हादुंग्राखौ सिनायखायो जानांगौ मानो सिनाया जानो बे दंफां सिखावखौलाय मुंदांखा दंफां सिखावलाय बियो नोंसोरखौ लेंहरदों जों मोनसे सोलो बाहायनांगौ बे सोलो बाहायनायाव नोंसोर जोंखौ मदद होनांगोन बे खामानियाव लाख लाख थाखा खामायनो हागोन थाखा मोनबालाय जोंनो मा नांगौ ओंखायनो हादुंगोराया दा बावैनो गावनि न'आव लिंहरथारदों जागोन अके जागोन जागोन जेबो साननाङा बाथ्राखौ रावनोबो दाबुं दावराव सानफ्रामबो दावराव दंफां दाननायखौ होबथानांगौ दंफां दाननो मोना नाथाय नैबे हादुंगोरायाखि दंफां दाननायखौ गारगोन न नेभा नोंथाङा मैया मिटिंआव आफादगिरिनि मासिखौ लानानै जोबोद गोरोन्थि खालामदों माबोरै अनारु दंफां दाननो मोना होनना बुंबाय जेला दंफांखौलाय आरो बहाथो दाननो मोनबावनो बेफोर गेदेर गोलावफोरनि सोलो अनारु रायजोफोरनि गेजेराव गोदै लेक्सार होफ्लानानै सम सम सिखाव खावनांगौ अनारु नों सोमदोन आरो दाब्लानो बाथ्राखौ मोजाङै फोरमायदोंना जाबाय बिसोरखौ आं डिटेल्स फोरमायखाबाय गाबोन समफोरनि गेजेरावनो जों दंफांखौ लांनो राहा खालामखाबाय हिन्जाव गोदानलै आंनि हिन्जाव गोबाव गोसो थोलायनाय बाथ्रालै फैनाय फंबाय फैनाय
हेलौ आदा खामानिया साक्सेसफुल गेटखौ बारबोबाय जों दा थांगासिनो दङ जों नंगौ नामा मोजाङै गुदामाव दंफांखौ दोनबोबायथ' औ दोनबोबाय आजोला रेन्टारा बाथ्राखौ मिथियाखैथ' जेबो पात्ताखौनो मोनाखिसै आंबो थांगासिनो दं दोनबाय आच्छा आच्छा मानि टेनसनफ्रा गेट बारनायनि उनावलाय आरो मा टेनसन थाबावो बोरमा खासिखौथ' जों मोनजाखागोन जोंहा बसआथ' होखागोन नङा होनबा बसआ होखागोनलै मा सिन्था खालामदो जानायखौलाय वाह रेन्जार बाबु नोंथाङा बेवहायसो हाबानि गारि साजायफ्लानानै लाबोनाय दंफांखौ नोंसोर बहा गारबोखो मोजाङै मोजां खोन्था नङाब्ला नैबे रेन्जारनिफ्राय नोंसोर माब्लाबाबो गनाय नङा मोजाङै मोजां गारिजों दंफाङा लायफिन नङाब्ला आजोला रेन्जार बाबु नंखाय गोहो लानानै नों आंजों जुजिनो फैदों सिनायाखै नों आं सोर आं बे हाग्रानि मोसा मोसा आय अनारु दामना हो बिखौ दल दामना हो दामना हो बैनो मैदेर फाग्ला फैदों ओइ खारदो अनारु खारदो सानायफोर मोनदों नामा बिखायाव जेबो दुखु मोनाखैना हामगोन दे जेबो साननाङा
सार बेफोर माबोरै जाखो डक्टर जेरै नांगौ ओरै इन्जेक्सन होदों दाथ' मोजाङानो दसे उनाव आंनि चेम्बाराव फैदो आं नोंनो मुलि लिरनानै हरनि बे मुलिखौ बायनानै नोङो जानो होबानो जाबाय नंखाय रेन्जारा साला आंनि बिजनेसखौ बन्द खालामनो नागिरदों दा मोनबायना साजाया थै नों साला रेन्जार बाबु थिफुदला दुगामारा थु दिनैनो थैबायमोन बियो मैदेर फाग्ला नङामोनब्ला होथारबायमोन जों बस ओइ दिनैनि बाथ्राखौ रावबो मिथिनो मोननाय नङा आरो खोनासं मिथियोब्ला नोंसोरनि जिउखौ सोरगोआव दैथायहरगोन सोमदोननि सिगाङाव माब्लाबाबो बे बाथ्राखौ बुंनो नाङा बिनि बिसि आरो फिसाज्ला रैसुमैखौ आंखौ बुथारदों होननानै रंजालि फैदों सिरिथा औ रंजालि सफैबाय आदा आजोला सारखौ सोरबा दंफां गुन्दाफोरा बुदोंनो औ आंबो बेखौनो सानबाय दं नों जेबो दुखु खालामनाङा थां गोजौआव थां May I come in, sir? Oh, Pami. Yes, come in. सार नैबे मैगं थाइगंआ नोंथांनि मुङै गायजानाय आंनि मुङै गायजानाय माबोरै फामि सार नोंथांनि बोसोन बायदियै आदाया हासार होनानै गायदोंमोन सार जोबोद मोजां जादों फाननानै रांबो मोनबाय नंगौ नामा हरदो बिदिब्ला जाबाय नामासै फामि जायाखै सार सार आं रंजालि हादुंगोरानि बिनानाव सार नोंथांनि जाथायखौ खोनानानै आं जोबोद दुखु मोनदों सिनसियारि था सार हाग्रायाव गोबां गिथाव बाथाव जिब जुनार थायो नैबेखौ नाजाव सार नोंथाङा थादो सार बाय रेन्जार बाबु आं एसे हाजो बेरायनानै फैनि आसा सार नोंथांनि जखम जानायफ्रा मोजाङै हामजोब्बाय ना औ एसे मोजां मोनदों सार मोनसे खोथा जों जुदि बे हाग्रायाव हाबनानैहाय उदखारफोरनि हेंथायै जुजिनांगौब्ला जों सासे मानसिनि हेफाजाब लानांगोन आरो बिथाङानो जाबाय सोमदोन शिबाया गावनि बिसिजों लोगोसे गथ' गथायफोरखौबो सोरबा सिनायै उदखारिफोरजों बुथारनानै गालांजाबाय नंगौ नामा दा बिथाङा गोदाव सोराव एसे थालाबाय आरो मोनसे खोथा नोंथां बिथाङा सिगांनिफ्रायनो बे हाग्रायाव मैहुर खालामनाय आरो बनलायनाय गोबां एक्सपिरियेन्स दं ओंखायनो बिथाङा बे हाग्रानि सोमोन्दै मोजाङै मिथिगौ ओंखायनो जों उदखारिनि हेंथायै जुजिनांगौब्ला जों सोमदोननि हेफाजाब लानांगोन अब्लासो जों देरहानो हागोन बिदिब्ला जागोन दे जों गाबोन समफोरनि गेजेरावनो लोगो हमनोसै दे मा दाबो फैयाब्रा बांद्राय गोबावबा नेनाय नङालां हाबाब गोसो हमथाब्रा
दान्दिसे समनि उनावनो सफैसिगोन। हनै सफैबायानो। औ ओंखायनो आं दसे थाथ' होननानै बुंदोंना। सार सोमदोन बुंनाया नै बिथाङानो। नंगौ नामा? जोबोद मोजां मानसि। औ बिथाङा माखासे समाव नोंथांजों थाफानानै हेफाजाब होगोन। लोगोसे आंथ' दंफायोआनो। नोंथाङा बिथांजों एसे सावरायहैदो। आच्छा सोमदोन नोंथां, एसे फैनायसै। आं खोनानाय बायदिब्ला नोंथाङा जोबोद मोजां मानसि, नाथाय सोरनिबा गाज्रि दैदेननायाव नोंथाङा गाज्रि खामानि मावफायो। सार जेरै सोरबा दंफां फालांगिफोरजों नोंथाङा दंफां खावहैयो। सार सोरनावबा सिखाव खावहैयो। मानोना नोंथाङा जोबोद साहसि आरो सोलो गोरा। नोंथाङा सानना नाय मिस्टार सोमदोन, बे हाग्राया सोरनि? बेनि दंफां लाइफाङा ग्रोम ग्रोम देरोब्ला बेनि फिथाइखौ सोर मोनजागोन? जाबाय सार, जाबाय। आरो दा बुंसै, मानोना बादारि फंबायमोन बायदिनो सानसे समाव आंबो समाज सिबियारि मानसिमोन। जायगानि थाखाय आं मोजां खामानि मावदोंमोन। आंहा उन्दै गथ' दंमोन, बिसि दंमोन, आलो गोजोनै रायजो जादोंमोन। लोगोआव गसाया होनाय आंहा मासे मैदेर दंमोन। होनब्ला बै मैदेरा? खोनासं सार, खुलुमबाय रेन्जार बाबु। जिराय जिराय। जागोन नोंथां, जागोन। मोजाङै दङ नोंथां? मोजां नोंथां। दे, नोंथांनिसिम मोनसे खौरां लानानै फैदों। नोंथाङा नैबे 20,000 रांखौ लाग्रोदो। आद्रा रांखौ आं उनाव होनाय जागोन। जागोन जागोन नोंथां। नोंथांथ' आङो बे हाजो दाबसेखौ हगारनानै होखाबायानो। जा गोसो नोंथाङा गासैखौबो मावजोबनो हागौ नोंथाङा बेयाव। रां नांगौ नोंथां, आंनो रां नांगौ। नांगौ जायोब्ला हाजोआ गासै जोबस्रांलांथों, जेबो अरजाया आंहा। बे खामानिनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। नाथाय मोनसे बाथ्रा, उन्दै उन्दै दंफां दानग्रानिफ्राय बन दानग्रासिम बे हाग्रायाव रावबो हाबनो मोननाय नङा। जेबो दासान नोंथां, आं दिनैनो गासै बे उन्दै उन्दै बन दानग्राफोरखौ हमजोबना लाबोहोनोसै आङो। जिंगा दासि नोंथां, आं दं। जागोन रेन्जार बाबु, बिदिब्ला आं थांनोसै। दे, थेंक इउ। वेलकाम। मैदेर खाबदोंलाय। नोंगौ सिरि थाबाय। फै, बैयाव थाथ'नि दसे। ओइ, दोनथ'लै, दोनथ'। हा? दोनथ'थ'। मानो? फैलै, थाङालै, है, फैलै, थाङालै। र'ब्रा जाला जाला। नोंसोर बिदिब्ला थाथ', आं सिरि नायखुमाहैनि। आं फैगोन। थाब फैगोनलै खिन्थु। सिरिलै। थांदो। जानाय नंला, दंफां गाखोनांसिगोन। थ'। बोरै। बै बायजोथ'।
हाय गिखमानाय ओरै फै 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 फैलै मैदेर थांबाय मैदेरा थांबायलै गैला थांबाय रैखालै इसोर मा जामारदोंमोनलै आदा मैदेरनि आथिङाव सु हाबना दंमोन नंगौ बख'ना फैबाय आं बख'नो हादों नों मैदेर थांहरबाय थांबाय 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 थु थुदोलै थु माबोरै थांनांगौ मानसि बायदिसोलै बिसोरबो बाथ्रायाथ' नंगौ ओइ गथ' ओइ मानायखौ होसौ होसौ सार राहा गैथारा बन लांनानै हाथायाव फानहैनो मोनाबा जोंहा न'खरा रानगोन सार नंगौ सार जोंखौ बे खेबसेनि थाखाय निमाहा होदो नोंसोरनि न'खरनि बाथ्राखौ आं जेबो मिथिया सार नोंथांमोना जोंबायदि बन फानना जाग्राखौबा हमो नाथाय बै गिदिर गिदिर दंफां बेफारिफोरखौ मानो हमा नोंथांमोना थाखा जाग्रासो ओइ माब्ला नुनाय नों माब्ला नुनाय जोंखौ थाखा जायो होननानै ओइ दादानि हो बिसोरखौ सार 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 बे खेबसेखौ खेमादो सार आइदि